सिगाङाव दाइन थानाया जोंनिया खाफालानो बया नङा होनबा आंनियाबो दोङो दाइन खाफालाव बया जोंनि आखायाव दङ 6 मोनथाराखै नामा इयाव थानायफोरा 6 5 7 1 सोरनियाव नांखो रायजोफोर बख'नाय थरथामखौ सफिनबाय दा जोंहा नैथि बान्थायाबो जोबनानै थांबाय एबार 50,000 फैबाय सेथि बान्था साब्रै फैलाय साब्रै सासे फैबाव सासे बक्सकिया खोलां ओरै गोदान नांगोनलै जोङो बांद्राय गोबाव खालामला जागायखानोसै ना थोंजोङैनो पुरा गोथौनिफ्राय हमना लाबो एकदम सिंनिफ्राय हमना लाबो 5 रायजोफोर मोजाङै नाय 5 बिजयगिरि बिथांमोनखौबो खावलायनाय जाबाय नायनो दा मोनसे न'खरनि अनजिमाया 5 6 रायजोफोरखौ मोजाङै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय 6 लारि फैगासिनो दङ Seven, lari pada lari. 7. रायजोफोर लाथिख' 9 आरो 8खौ साइड खालामखानाय जाबाय दा जों खेबसे चेक खालामबावनि 1 1खौ सोदो
सेथि बान्था 50,000 आखाइ खबरा हो रायजोफोर बोलो हो गोथौफोराबो सिंनिफ्रायलाबो औवा सिंनिफ्रायलाबो हामो गैया लाकी नाम्बार 3 र गासिबो नै थाम बेसां जोंनिया खेलाया बेवहायनो जोब्बाय रायजोफोर बिराद सिम्पोलै होनाय जाबाय खेलाखौ बांद्राय गेदेरबो खेला नङा नालाय न जोङो बान्थाखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बान्थाखौ आं नुबाय मानसिखौ बारा सिनाखि मोनासै जोबोद साबायखर थाबाय आदा बिथाङा रिकुवेस्ट खालामदों बिहु नांगोन बिहु येस माने 100 रां बान्था हरदों बिथां आदानिसिम जोबोद साबायखर आङो बिथांनि बान्था हरनायखौ गोसो गोरबोजों आजावबाय दा आं आंनिनो मेथाइखौ आं दोंसे खनबावगोन दा गुबुननिखौ मेथाइखौ दा एसे उनाव खनसै नङा होमबा माने एबारनि मेथाइया एसे आलादा रायजोफोर बेखौ खोनासंदो आरो आङो सिगाङावनो खोन्थाखायो रायजोफोर गाज्रि मोननाङा आंना मेथाइफ्रा एसे खाब्रां सिब्रां जायो बखिनाय जायो माने गाराङा बारा गोदै नङा नालाय रमान्टिक मेथाइ आं बारा खना ओंखायनो आङो गिबियावनो निमाहा बिखाबाय रायजोफोर दे जागोन आदा जागोन जाखायो आदानिया बिराद mau harus berbaju langsung dah bagaimana ni? Lagi sila binti ka na sa?